हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। देग्लाय बोसोराव आरडि मशन पिक्चार्स बेनारनिफ्राय मोनसे आबुं बर' सावथुन फैगासिनो दङ, जाय सावथुननि टाइटेलानो जागोन जांख्रिथायनि थैसाम। आरो बे सावथुनाव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन सुखबिर कार्जि, लिंसार बसुमतारी, पुजा मुसाहारि, मनालिसा हाज'वारि आरो माखासे गोबांथार महरगिरि बिथांमोनखौ। आरो मख'नो गोनांदि बे सावथुननि स्ट'री स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ खालामगोन जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा। आरो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जे पंकज लाहारी बिथांनि सावथुननि क्वालिटिया माबायदि जायो। जेरै बिथांनि सिगाङाव दिहुनलांनाय सावथुनफोर रेगा, गान्जा फाग्ला, बिसम्बि, लोरगिदिङा आरो बावैसो बोसोर सिगाङाव ओंखारनाय दाखा जोमै, बे सावथुनफोरा जोबोरैनो हिट जादोंमोन आरो नायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन। थिग बेबायदिनो बे सावथुनखौबो बयनिबो गोसोखौ बोनो हागोन आरो जोबोरैनो हिट जागोन होननानै आसा खालामबाय। आरो नोंथांमोनहाथ' मिन्थिखायो जे जाय सावथुनाव सुखबिर कार्जि बिथाङा फाव खालामो बे सावथुना माबायदि जायो। आरो बे सावथुनाव मेथाइ खनगिरि बिथांमोना जादों दिपा, इलिसा, सोमखोर, बिग्राय, निपु आरो दावहारु बिथांमोनहा। डिअपि खालामगोन प्रदीप दैमारिया, लोगोसेनो मशन पिक्चार डिअपि खालामगोन सोरां बसुमतारी बिथाङा। बिएफएक्सआव दङ ब्रादार्स बिएफएक्स स्टुडिअ, बिजु आरो बिपुल दैमारि बिथांमोनहा। आरो बे सावथुननिनो अफिसियेल मशन पिक्चारखौ बिथांमोना आरडि मशन पिक्चार इउटुब चेनेलाव रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना नायथ'वाखैब्ला थांनानै नायहैनानै लादो।